क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि 1 नं नेपालपारा गामिनि ऋषिनाथ नार्जारी आरो अन्जना नार्जारीनि फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि दैफां नार्जारीया भारतारि रौनिया हान्जायाव इन्डियान यांगेस्ट लिउटेनेन्ट बिमुं आरजिनो हानायखौ लानानै दिनै गावनि आंगो गामियाव दुंब्रुदै बरायदों आरो मान बावदों। मख'नो गोनांदि दैफां नार्जारीया थांनाय 11 नभेम्बर 2021 इं खालारखालि उत्तराखंडनि नेशनेल डिफेन्स एकाडेमी देहरादूननिफ्राय गावनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों जेकली रेजिमेन्टआव लिउटेनेन्ट महरै सायख'जादों। बिथां नार्जारीनि जाफुंसारनायाव दिनै क'क्राझार जिल्लाजों लोगोसे रामफलबिल ओनसोल नाङै रंजाखांनाय लाबोदों। आंनि एक्सपिरियेन्सआ 21 इयार्सनिल' थिनो आंखौ बुंनो थाखाय। फार्स्ट आङो क्लास 1 निफ्राय 5 डन बस्क' स्कुल रामफलबिलाव फरायदोंमोन। बेनि उनाव आङो एन्ट्रेन्स एग्जाम सैनिक स्कुलनि बे एन्ट्रेन्स एग्जामा अल इन्डिया जायो। नोङो सैनिक स्कुला टटेल 20टा 25टा दङ। बेयाव नोङो जिखुनु मोनसेयाव एग्जाम होनो हायो। बेनि थाखाय नोङो एसे प्रिपेरेसन खालामनांगौ जायो। टिउसन लागोन नङाबा गावबागाव न'आव फरायनाय जेनेरेल सिलेबास फरायनायजोंनो नोङो हाबहैनो हायो सैनिक स्कुलाव। दाथ' गर्ल्स स्टुडेन्ट्सफोरनि थाखायबो खुलिबाय सैनिक स्कुला, नट अनलि बयस। मानो होनबा इकुवेल चान्स इकुवेलिटि मटिभा पुरा जासिगोन बिसोरखौ लानानै। दा सैनिक स्कुलाव हाबनानै आं 7 इयार्स 7 बोसोर फरायदोंमोन। बेनि उनाव आङो नेशनेल डिफेन्स एकाडेमीनि थाखाय प्रिपेरेसन खालामदोंमोन। 2017 आव आं 2017 आव सैनिक स्कुल गवालपारानिफ्राय ओंखारदोंमोन पास आउट जानानै। बेनि उनाव इमिडिएटलि गुवाहाटीयाव थांनानै आङो सप्तानै क्रेश कर्स लादोंमोन आरो माबानि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम UPSC नि थाखाय। NDA एग्जामा UPSC नि आन्दाराव फैयो। 10+2 फरायबानो नोङो UPSC एग्जामखौ होनो हायो। NDA नेशनेल डिफेन्स एकाडेमी पुणे। बे NDA आव हाबनानै आङो 3 इयार्स 3 बोसोर फरायदोंमोन। 3 बोसोराव आङो मिलिटारि ट्रेनिं प्लास बेचेलर अफ साइन्स कम्पिउटार साइन्स खालामनानै फैदों आङो। बे 3 इयार्सआव बिराद सोलोंनो मोन्दों। इन्सट्राक्टरफोर टिचारफोर बिराद क्वालिफाइड गासिबो अफिसार जोब। बेखौ सोलोंनो मोननानै बिराद गाहाम जादों आंहा। एडुकेसन लेभेलावबो मोजां नेशनेल डिफेन्स एकाडेमीआ टप कलेजथ' होनजाला इन्स्टिट्यूशन बिकज इन्डियान आर्मिखौ प्रिपेयर खालामो, इन्डियान एयारफोर्सखौ प्रिपेयर खालामो, इन्डियान नेभिखौ प्रिपेयर खालामो। अल 3 सार्भिसेस आर्म फोर्सेसआव इन्डियान आर्मी, इन्डियान नेभि, इन्डियान एयारफोर्स दङ जेखौ NDA आ प्रिपेयर खालामो। NDA आव 3 इयार्स जोबखांनानै नोङो गावबागाव रेसपेक्टिभ ब्रान्चआव थाङो। रेसपेक्टिभ ब्रान्च मानि इन्डियान आर्मिफ्रा इन्डियान मिलिटारि एकाडेमियाव थाङो, इन्डियान एयारफोर्सआ IFA आव थाङो, इन्डियान नेभिया INA आव थाङो। दा आङो इन्डियान मिलिटारि एकाडेमियाव थांदों मानो होनबा आं इन्डियान आर्मिनि रिलेटेड। दा इन्डियान मिलिटारि एकाडेमी देहरादून उत्तराखंडआव आङो बोसोरसे कर्स लादों। बेयाव आङो पोस्ट डिप्ल'मा मानि मिलिटारि डिप्ल'मा खालामदों। क्वालिफिकेसन आरो बे मोनसे मिलिटारिनि। बेनि लोगोसे एडभान्स मिलिटारि ट्रेनिं खालामदों आरो। दा बे बोसोरसेयाव जाय फुरा खालामो बे कमिसन जायो प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिफ्राय। बेखौ होनो कमिसन इन इन्डियान आर्मी लेफ्टेनेन्ट महरै। दा आंनि नामाव आं खालि दिफां नार्जारी बुंला आरो। दा आं जिखुनु जायगायाव थांबा आंखौ लेफ्टेनेन्ट दिफां नार्जारी होननानै सिनायगोन आरो। बे नामखौ लेफ्टेनेन्टखौ मोननो थाखाय कमिसन जानांगौ जायो।